आरो नैबे मोनसे लामा बेयो ओरै थांनानै बे हारसा बस्तियाव हाबहैबाय ओमफ्राय हरैहाय दुब्लियावबो मोसौ मोसा होलांनांगौ हाल होलांनांगौ बिराद उसुबिदा ओमफ्राय नैबे लामाया अलरेडि सिसि ब्लक जाखांबाय होननानै जोङो मिथिनो मोनगौ खिन्थु बाहाय दाबो सिसि ब्लकनि माबायानो गैया जेबो हा थरसेबो गोलैयाखै आरो बेनिफ्राय बे जिनिसा बिराद इम्पर्टेन्ट लामा बेयो थारमाने बे हारसा बस्तिफ्रा दैबाना जायोबा बे एकदम फुरा PWसिम दैया बुसावजोबो दा बेखौ जोङो बे लामाखौ बिराद आराम गोजौ खोनानै बै सारायाव दानि गोदान ब्रिज जानायसिम बे लामाया बिसिम थांनांगौ बेयो खमसे खम 2-2.5 फुट जौलांनांगौ बे लामाया आरो बेनिफ्राय बै दुब्लि गेजेराव ओरैहाय थांनाय बयबो हाल होलांनांगौ दानि जुगावथ' ट्रेक्टर बायदिसिना थांनाय जेबो गारिबो सोनो जोंहा बिराद आख' फाख' जायो दुब्लियाव हालौहैनो गारि सोनायाथ' दुराय खोथा मोसौ होलांनोनो लामायानो गैला जावख्रेब जुख्रेब साफा जाजोब्बाय दा बेखौ बे 17 बोसोराव माबोरै मेगनजों नायनो दोनखो हाग्रामा सरकारा दा जोंहा बेहाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा जाबाय आरो गथ'सा हाग्रामानि मेरला देवानि दङ दा बख'नानै जाजोब्बाय बे सिसि ब्लकनि फैसा बहा थांखो सोर जाखो दा बेनि बिथं खबरखौ सरकारा जाहाथे एग्लुंनानै जोंनो बेहाय गोदानै खामानि हरफिनो बेखौनो हांख्रायनाय जाहैबाय जोंनो दा गोदान सरकारखौ नांथारगौ जोंनो UPPL सरकारा फैगोन बे ओरैनोबाबो अनाबार जखा जोंहा दा जोंनि माबायाव जों नुखाजोब्बाय दा हाग्रामानि खुनु माबा राजत्व सोलिनाय नंला जों बेखौ जेरैबाबो खोमोरथारनांगौ आरो जों रायजो राजाया जों बेनि थाखाय थिरांथा जाबाय बे लामायाव दिनैसिम 17 बोसोर हाग्रामा सरकार जानाय समाव खेबसे हबैसिम बे थिनालिसिम बिसोर माखासे मानसिफ्रा 30,000 थाखा बख'नाय जाबाय खिन्थु अन्थाइ थरसेबो गाराखै हा थरसेबो गाराखै ओमफ्राय बेखौथ' दुराय खोथा नैबे माइजों थांनांगौ ओमफ्राय बियो बै PWनिफ्राय फैनानै ओरै PW बे गामि गेजेरजों हाबनानै ओरै राउन्ड आरो बे लामाया बिदिनो 1 किल'मिटारनि एसे बारा जायो बे लामाया ओमफ्राय बेबो मोसौ होलांनो माइ लायनो माइ रोगानो बिराद दिगदार जोंहा आरो बेजोंनो गोथै गारनो थाङो दैज्लांफ्राव गोथैफोर मानसिफोर थैबाय बायोबा बिराद दिगदार जायो सिकारगाव गामिनि आं बे गामिनिनो गावबुरा ब्लक खालामनानै बख'आमोन ना मा माखासे समाव बिसोर सोरबा खोथा गैया बाथ्रा गैया हा गारला फैदोंमोन खिन्थु जोंनि गामिनि मानसिफ्रा जोंजों गामिनि मानसिजों खुनु परामर्श लायैखाय जों हाबो गारहोआखै मावहोआखैबो जों जानला मोनला अबेनिफ्राय फैयो मोनला मोरलि 17 बोसोर BPF सरकार खुंनायाव नोंथांमोनहा जेबो जौगानाय मोनाखिसै जौगानाय गैया जोंहा अब्ला नोंथाङा मा लुबैयो जोंनो बे सरकारखौ नांला दा जोंनो गोदान सरकार नांगौ दा जोंहा UPPLनि थाखाय बहुद दावगानायाव फैदों दा UPPL सरकार फैयोबा जोङो बे जिनिसा जाफुंजोबगोन होननानै जों आसा खालामदों